अकल बियो बासबारिनिल' गोग्गानाय नङा, बियो जोंनि माने बर'फोरनि थाखाय बा बिटिसि हालामनि थाखाय मोनसे गोग्गानाय जे बिनानावा गावनि जे नाजानाय आरो बिनानावनि फोरमायनाय बायदिब्ला बियो गिबि खेब बिनि जे बाहागो लानाय, बे गिबि खेबावनो बियो बेबायदि नाजानानै खुब मोजां मोनसे जोंनि गेजेराव गोग्गानाय लाबोनो हादों। जों बेखौ बरायदों आरो जोंनि समग्र जाखांफुनाय जे लाइमोन जे फंबाय बिनानावमोन दिनैहाय दावगाबोगासिनो दङ, जे फंबाय बिनानावमोना नैबे जाय बिनानावा जे मिस टिन आसाम जे टाइटेलखौ मोननो हादों, दा बेबायदियैनो जोंनि फैबाय थानाय लाइमोनफोरा नैबे नानि बायदि जे आरोबाव बाहागो लानानै बेबायदिनो हारिनि मोनसे मुंखौ लाखियो, हारिखौ गोजौआव दैखोलांनो हायो, बा जोंनि बर' हारिखौ गोग्गानायनि गेजेरजों जे जोङो मोनफ्रोमबो बिथिङाव खम नङा बेखौ जे जोंनि गेजेरावहाय फोरमायनानै होयो। आं बेखौहाय जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजानि जानानै आं बेखौ मिजिंथियो। आरो जोंनि जेनोखि नैबे गोग्लैसोनाय पर्बतजरा जे ओनसोल, बे पर्बतजरा ओनसोला बै समावहाय जेब्लानाखि जोंनि जाय बिथांमोना जोंनि हारिखौ फोजाखांदोंमोन, जायखौ जोङो दिनै गुरुदेब कालिचरन ब्रह्म होननानै जोङो मिथिनाय जायो, दा बिथांमोन बायदिया बै समाव जोंनि हारिनि जे माखासे गेना गोरोन्थि, जे माखासे जोंनि हारिखौ गोजौआव बोखोलांनायनि थाखाय जे खामानि मावदों, दा बिथांमोननिनो बे मोनफा मोनफा नेरसोन दिनै पर्बतजराया माने गोग्लैसोदों होननानै दिनै जोङो बेखौ बुंनो हाया। दिनै लासै लासैनो नैबे माखासे जे बिथांमोननि मावलांनाय बियो मोनफा मोनफा गोसारबोगासिनो दं आरो बियो जाफुंसारबोगासिनो दं। आं दा बेखौनो खावलायगोन जोंनि साफ्रोम फैबाय थानाय लाइमोनफोरा गाव गावनि मावनो गोनां खामानिखौ खुब गोसो होनानै खामानिखौ माव। दिनै गेलेनायनि बिथिङाव जाय फंबायफोरा बा बिनानावफोरा गेलेनानै जे हारिनि मुं लाखिनो सानदों बा गावनि न'खरनि मुं लाखिनो सानदों बा समाजनि मुं लाखिनो सानदों, उन्दैनिफ्रायनो मोजाङै माव। आरो जाय फंबाय बिनानावमोना जे मोसानाय खननाय बेफ्राव मोजां मोनो, बिथांमोनाबो गोसो होनानै उन्दैनिफ्रायनो बेफोरखौहाय नाजाबाय था, आं बेखौनो खावलायगोन। आरो आङो दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बे बाथ्राखौहाय साफ्रोमबो रायजो राजानि सिगाङाव आङो फोरमायथिनो मोननानै खुब गोजोननाय मोनदों। आरो नैबे बिनानावखौ जोङो बासबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि बासबारि गुदि बर' थुनलाइ आफाद बिनि जानानै जोङो बिनानावखौ बरायफैदों। आरो बिनानावा फैबाय थानाय समाव आरोबाव बिनिफ्राय जौसिन थाखोआव आरोबाव बादायनानै देरहासार जानो हायो, बर' हारिनि मुंखौ लाखिनो हायो, बेखौ जोङो मिजिंथिनाय थाबाय। फैबाय थानाय समाव मोजाङैनो जाफुंसारनो हाथों।